हग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 10थि बोसोरसालिया जथुमा बे हाबाफारियाव आंखौबो आलासि महरै लेंहरनायलाय बाहागो लाफैदों। बाहागो लाफैनानै खोब मोजां मोनदों आरो गोबाव समनि उनावहाय बे ओनसोलाव फैदों। सिगाङावबो फैखांबायमोन, खिन्थु गोसोखौ खोब दुखु मोनदों। मानोना दासिमबो बे ओनसोलनि लामा सामाफ्रा मोजाङै जौगाखांजायाखै आरो बे ओनसोलनि गामिनि रायजो राजाफोर बिथांमोनाबो मोनफ्रोमबो बिथिङाव जौगाबावनांगौ दं होननानै आं सानदों। दा ओंखायनो बेवहाय थानाय रायजो राजा आरो फरायसा बिथांमोनजों जे जोङो मोनसे ओनसोलखौ जौगाखां होनांगौब्ला जों लाइमोनफ्रा माबायदि जानांगोन, रायजो राजा एबा बिमा बिफाफ्रा गावबा गावनि गथ'खौ माबोरै जोथोन लानांगोन, दा बेफोरनि सायाव खोथा बुंनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आसा खालामदों बे ओनसोलनि लाइमोनफोर जायफ्रा दिनै फरायसा फैगौ 5-10 बोसोरनि उनावहाय बे ओनसोलखौ जौगाखां होनांगौनि थाखाय गावबा गावखौनो साफा राफोद लेखा गोरों खालामनानै बिबान लागोन। आथिखालनि जे लाइमोनफोरनि जे समयसा, लोगोसे गोदान बोसोरा फैगासिनो, पिकनिक जानाय बायदिसिना बेयो सोलिगासिनो दङ। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? जोंनि मानसिफ्राथ' खालि जोंनि बर'फोरनि लाइमोनल' नंला, मानसि हिसाबैनो दानिया जोङो बांद्राय एन्टारटेनमेन्टखौ नागिरग्रा जाबाय। बे गोदान बोसोरानो होन, मागोआनो होन, बा गुबुन गुबुन फेस्टिभेलानो होन। दा बे बेलायाव जोंनि लाइमोनफोरखौबो जोङो खोब बांद्राय एन्टारटेनमेन्ट लुबैनानै जाला लोंला खालामनानै बाइक साखावनाय नुयो। बेफोरनिफ्राय गावबा गावखौ जुदि जानगार खालामनो हायोब्ला गावनि माबा मोनसे जाब्रबथायजों लोगोसेनो गावखौ आलाय जाब्रे खालामना लानायनिफ्राय जानगाराव दोननो हागोन। आं बेखौनो खावलायगोन, जिहेतु दिनैनि लाइमोन एबा फरायसा हिसाबै मेट्रिक फाइनालाबो गोबाव गैलिया, दा एनुवेल एग्जामफ्राबो गोबाव गैलिया। बैफोरनिख्रुइ बांसिन फरायनायाव गोसो होनो आं बिथांमोनखौ खावलायगोन। हग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 10थि बोसोरसालि जथुम्माजों बिथांमोना गेवलां मेल हाबाफारियाव जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोना हांख्रायहरदों। दा बेवहाय गिबियावनो नोंथांमोननि गेजेरजों बे हग्राजुलि दख'रा हालामनि आरो गासै बिबानगिरि बिथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो गाहाम हामलायथि बावहरो। आरो दिनै जोङो मिथिगौ बे हग्राजुलि हालामाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावथि बिबानगिरिजों लोगोसे बेवहाय रायजो राजा बिथांमोनजों सोमोन्दो लाखिनानै जेफोर जेंनाफोर दिनै जोङो बेयाव सोमजिनायखौ मोनो, बिनि सायाव दिनै माहारियारि माखासे जेंनाखौ लानानै जोंहा बे ओनसोला दाबो जोङो हा हुनि बेलायाव माखासे जायगायाव जोङो फरेस्ट राइट्सनि हा मोनबाय आरो माखासे जायगायाव जोंहा आद्रा दंबावो, जायफ्रा साहाथिंजाय जोंहा दाबो मोननो दंबावो। दा बिनिखायनो मोनसे गिदिरथार थासारियाव दिनै जोङो बड'लेण्ड जि बिटिआर एकर्ड जालांबाय आरो बे बिटिआर एकर्डजों जिहेतु दिनै बड'लेण्ड ओनसोलखौ फेहेरनायनि फोलावनायनि बाथ्रायाव बियो फासनय सेरफांजों नांजाबनाय बिटिआरनि बर्डाराव थानाय बे मोनसे ओनसोल आरो बिनिखायनो 6.3 लोगोसे 3.1 लोगोसे गासै जि दफा मावफुंनांगौनि बेलायाव गिबियावनो ओनसोलखौ सोसननानै बड'लेण्ड हालामजों सरजाबनांगौनि थाखाय बे मोनसे गोलाव बड'लेण्डनि ओनसोल आरो बेखायनो बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय दिनै जोङो बिनि सायावहाय हाबा मावगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोंहा बे ओनसोलखौ लाफानानै 6.3आव भेन्सार स्कुलनि जेंनाफोर दङ, बेखौ लानानै दिनै बिटिआर हालाम आरो दा गोदानै हाबनांगौ नैबे ओनसोलजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जिल्लायावबो दिनै बे भेन्सार स्कुलनि जेंनाया गां दङ। दा बेखौ लानानै जों आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ जों नारसिनदों, जाहाथे बेफोर जेंनाखौ फोजोबनानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ बा बिटिआर हालामखौ लानानै बे गोलाव सनितपुर बिश्वनाथखौ लाफानानै सारा आसाम नाङै गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय जोंनि बर' बिजोंनि जेंनाखौ फोजोबनानै होनांगौनि थाखाय जोङो दिनैहाय सरकारनि सायाव दाबि लाखियो। आरो बिनिखायनो जोङो बेवहाय रायजो जानाय आफा बिदा फंबाय बिथांमोननिसिमबो जोङो मोनसे खावलायनायखौ लाखिनो हास्थायदों। मानोना बेवहाय जिबादि जेंनाफोरखौ लानायनि गेजेरावबो गुन गोनां सोलोंथाइनि दावहायाव बिथांमोना बयबो बाहागो जानानै दं आरो बिनिखायनो जों आसा खालामो जे बेफोर जेंनाया सुस्रांजानायनि सिगांसिमावबो नेनानैब्लाबो बिथांमोना जाहाथे गासै सोलोंथाइ बिथिङाव नोजोर बोनानै गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइखौ लानायाव बयबो जावरिखांनानै आवगायबोनांगौ। फारसेथिंजाय समाज बेरेखा थासारिखौ फोजोबनायाव बयबो जोङो सांग्राङै दावखोनांगौ। मानोना दिनैनि समाव गोबां लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा जाय दिनै समाजनि बेरेखा बिथिंजों हाबा मावनायनि गेजेरजों एबा हुदा खालामनानै जौ बिरि सिगारेटनिफ्राय लानानै ड्राग्स बायदि बिथिङाव हुदा खालामनानै दिनै बिथांमोनहा
गोबाङानो सोलोंथायाव आद्रा जानाय बायदि समाज बेरेखा हाबायाव लोब्बा जानाय बेफोरो जोबोद माने गोदान मोनसे थासारियाव मोगा मोगि फैदों। दा बिनिखायनो बयबो बे ओनसोलनिफ्राय लानानै सारा माने जोंनि बर' आइ आफा बिदा फंबायमोनहाबो बिनि सायाव सांग्राङै जाहाथे न'खर समाज बेंलाङो बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायो। आरो बेजों लोगोसे दिनै गुबुन गुबुन राजखान्थियारि जेंनाखौ लानानै बे ओनसोलावबो जौगाथायनि फारसे रांखान्थि फेहेरनाय आरो बायदि आबाद बिथिङाव जौगाथायनि थाखाय दिनै बिथांमोनहा जाहाथे बावहाय गोसो होनानै गाव गाव ओनसोलाव रायजो जानाय रांखान्थि फेहेरनायाव खामानि मावगोन होननानै मिजिंथिदों। जाहाथे जोंनि सुबुं धोना अरायसम जेखि थासारियाव थाया मानो जोङो बेखौ गोजोर खालामनानै लाखिनांगौ आरो जोंनि सुबुं धोननि आंखालखौ जोङो सोरबिथिं जेरावबो सुफुंनो नाजानांगौ। लेखा फरायनानै सोरबा साख्रियाव थांगोन, सोरबा आबादाव थांगोन, सोरबा जोङो ओनसोलाव दैदेनगिरि, सोरबा जोङो ओनसोलावहाय गावबागावनि रांखान्थि फेहेरनायनि आदब खायदायावहाय फालांगि खालामनानै आबाद सोरजिनानै बयबो बाहागो जानांगोन। दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बे बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजों क'क्राझार ओनसोलनि आरो सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि नांजाबलांनानै दिनैहाय जों गासै बिटिआर हालामाव जिहेतु बे ओनसोलखौ लाफानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो थोंजोङैनो जों खामानि मावगासिनो दङ आरो बे ओनसोलखौ जोङो गोख्रैनो बड'लेण्डआव मोनजोबगोन होननानै मिजिंथियो। दा बिनिखायनो जों बयबो सारा आसाम नाङै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि जानानै जायखिजाया समाजारि जेंनानि सायाव जों अरायसम खामानि मावलांगोन आरो बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों जोङो दिनै फोरमायनानै गोजोननाय मोनो।